खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दासान्दि बर'नि मुंदांखा इउटुबार बि-भइसनि बागै गोबां भाइरेल जानाय गोबां स्प्रेड जानायखौ नुनो मोनगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय माखासे सान सिगाङाव मोनसे पडकास्ट चेनेलाव पडकास्ट लानायाव बर'नि माहारियारि आफाद एबसुनि बागै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन। जानो हागौ बि-भइसआ एबसुनि बागै मा बाथ्रा दिखांदों एबा मा अजद दिखांदोंमोन नोंथांमोना नुनो मोनदों खोनानो मोनदोंमोन। जेराव बि-भइसआ ओरैबायदि बुंदोंमोन दि एबसुआ मोनसे समाव गासैबो बिथिंखौ लानानै बर' हारिखौ अनसायबोदोंमोन दैदेनबोदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव मदद होनायनि सोलाय थोंजोङै राजखान्थि फोथाराव ओंखारबोजोब्बाय होनना बाथ्रा बुंनायखौ लानानैनो गोबां समाज बिजों थामहिनबा समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायजागासिनो थादों। दासिमबो बेनि सायाव गोबां स्प्रेड खालामनायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेराव गोबां सुबुंफोरानो बि-भइसनि सायाव नेगेटिभ बाथ्रा लानानै बाथ्रा बुंनाय आरो खायसेफोरा पजिटिभ लानानै बाथ्रा बुंनाय कमेन्ट होनायखौ नुनो मोनदों। नैथि खौराङाव दङ दिल्लीनिफ्राय इटानगरसिम थोंजोङै फ्लाइट जागायदों, जाय अरुणाचल प्रदेशसिम एयार कानेक्टिभिटिखौ साबसिन खालामनो थाखाय जागायदों। दनिपलाव बिरखं गाथोनाव सहैनायनि उनाव बेखेवनाय बिरखंखौ समायना दैनि टेप सालामिजों बरायनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोदानै जागायनाय बे सिबिथाया सानफ्रोमबो सोलिगोन। फुंनि 9:40 रिंगायाव खारगोन आरो सानजौफुनि 12:20 रिंगायाव इटानगरसिम सफैगोन। फैफिनाय बिरखं 6E766 आ इटानगरनिफ्राय सानजौफु 12:50 रिंगायाव खारगोन आरो बेलासि 3:45 रिंगायाव दिल्ली फारसे सहैफिनगोन। हादोरसा नोगोरारि बिरखं बिफाननि मन्थ्रि बाल' राजाया बे लन्चखौ अरुणाचल प्रदेशनि मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया होनना बाख्नायदों। बिथाङा सानफ्रोमबोनि सिबिथायखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय नोगोरारि उड्डयन एयारलाइन आरो बेजों लोब्बा थानाय गासैबो हान्जाफोरखौ साबायखर जासिदों। राजा बिथाङा ससियेल मिडियायाव गावनि गोसो गुदुं जानायखौ फोरमायथिनानै हादोरसानि थाखाय जारिमिनारि सान होननानै बुङो। बिटिसि बिसायख'थि जानो थाखाय साननैसोल' सम दंसै। जेसेबांनो समा खम जालांनो हमदों एसेबांनो गेदेर गेदेर बियाबनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनाय आरो नांज्लायनाय बांनो हमदों। शुक्रबाराव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ फिन हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंदों। रावनिबो मुं लायालासेनो प्रमद बर'आ बुंदों दि सासे दैदेनगिरिया बिसायख'थि गैयाजासे गावखौ सायख'जानाय होननानै फोसावो। सुबुंफोरा बिथांखौ बिसायख'थि गैयाजासे सायख'दोंमोन। दैदेनगिरिया समाय लानाय सानखौबो थि खालामदोंमोन। सोर बे गोमोथाव दैदेनगिरि? बिटिसिनि गाहाय बिथाङा बेखौबो फोरमायदों दि फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भट होनायनि खालारा 22 सेप्तेम्बर थि खालामनाय जादों, नाथाय भट होनायनि सिगां बिपिएफनि हाग्रामा महिलारिया गावखौ देरहासार होनना फोसावो। प्रमद बर' बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारिया सुबुंखान्थिखौ सिमफायदों। बिथाङा बुंबावो दि हाग्रामा महिलारिया सुबुंफोरनि फोथायनाय आरो फोथायनायखौ बुरै बुरै आसिफोरनि दिन्थिगासिनो थादों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया मोनसे पाब्लिक प्लेसआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुलायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदोंमोन दि जेराव 3 अक्ट'बर खालि समायखिरा लागोन आरो गिबि मन्थ्रि रायजो बेंगिरिखौ आलासि महरै लिंहरगोन। बेजों लोगोसे 26 सेप्तेम्बरनिफ्राय अमा आरो बोरमानि बेदर जानो थाखाय लाहार फाहार खालामनाय जागोन होननानैबो हाग्रामा महिलारिया फोरमायदोंमोन। हादोरसा सोरखारा रेभिनिउ सार्कल अफिसार नुपुर बराकखौ सासपेन्ड खालामदों। बे बेलायाव नटिफिकेशन फोसावनाय जादों दि कार्मिक बिफाननि उफ्रा नेहाथारिजों सागान होनाय फोसावलायाव मख'नाय जादों दि नुपुर बराकखौ सिभिलियन्स पुलिस थानानि 25/2025 नं केसनि सायाव बिथा खालामनानै बोखारनाय जादों, जेराव रां जाख्ल'नायनि होबथानाय आयेननि 13/B/13 आरो 2 आरो 12 दफानि सिङाव रेजिस्टार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि दफानि नेम बादियै जुदि पुलिसआ सोरबा सोरखारि मावख'गिरिखौ 48 घन्टानि बांसिन सम हमनानै दोनो अब्ला सोरखारा बे मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामनो हायो। फोरमायनाय बायदिब्ला नुपुर बराकखौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। मख'नो गोनांबावदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो बे थगायसुला अफिसारनि हेंथायै गोख्रों जागोन होननानै फोसावखादोंमोन। सासपेन्डल' नङा, नुपुर बराकखौ साख्रिनिफ्रायबो होखारनाय जागोन। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव दासान्दि इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेदेरथार बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि गिदिर मोनसे सुबुंगौमा बिसायख'थि फोसावदिं मेल जालाङो। बिसायख'थिनि समा गेजेराव साननैल' सम दंसै, जायनि फिथाइ महरै बिटिसि राजखान्थिनि दोलोफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिंनाया थाद'नाय गैयाजासे सोलिबाय थादों। बेबादिनो थांनाय सानखालिबो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि मोनबा प्राइमारिखौ लानानै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि मेल खुंदों।
नावकाटा, सवाकपुर, औबारि, देवसुङा आरो कातुलबारि प्राइमारिखौ लानानै खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बाराव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारीखौ देरहासार खालामनो नागिरनायनि थांखिजों खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेल आरो सुबुं गौमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव खुंनाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों बिजेपि दोलोनि सा 300निबो बांसिन मददगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। बिश्वनाथ जिल्लानि बलिपुखुरिनि रुपुम बर'आ मुंनि सासे लाइमोना गोबां सुबुंफोरनि मुङाव ससियेल मिडियायाव नंखाय एकाउन्ट खुलिनानै रां थगायगासिनो दं। रुपुमा बे गोरोन्थि खामानिखौ गावनि जिउ राहा महरै लादोंमोन। मख'नो गोनांदि बियो गावनो नंखाय एकाउन्ट खुलिनानै मानसिफोरजों सोमोन्दो लायो आरो बिथाङा एकाउन्टफोरखौ डिएक्टिभ खालामनायनि मुङाव 4-5 रोजा रां दाबि खालामो। गुबुन फारसेथिं सासे थगायसुला जिबौ बायदि जाय गाग्लोबो आरो थगायग्रा मानसि बायदि फोरोंगिरि, खौरांगिरि, आइजोफोर लोगोसे गासैबो रुपमजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। जोबथायाव पुलिसनि नायबिजिरनायाव रुपमा थगायसुला राहाजों रां आरजिनायनि खोथाया सोराङाव फैयो। शुक्रबारखालि बिश्वनाथ पुलिसआ रुपमखौ हमनानै जेलाव दैथायहरो। बृहस्पतिबारनि मोनायाव गौरीपुर पुलिसआ धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय आसरिकान्डीनिफ्राय आयेन बेरेखा बोरला गावग्रा आगजुफोरजों लोगोसे सासे बोरला एजेन्टखौ हमनो हादों। हमजानाय बोरला एजेन्टआ जाबाय पवित्र बर्मन। बर्मननि न'आ आसरिकान्डी गामियाव। बृहस्पतिबारखालि जेब्ला बिथाङा आसरिकान्डी बाजाराव बोरलानि टिकेट फानगासिनो दंमोन अब्ला बिथांखौ गौरीपुर पुलिसआ हमदोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनिफ्राय 11 बोरलानि दिरुंमोन आरो मोन 15 लांदां बोरलानि दिरुंफोर आरो लोगोसे 9,670 रांनिबो नोगोद रां जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो बोरला गावनाय गेलेनायनि अजद दैखांबोनाय जाबोगासिनो दंमोन। जोबथारनायाव बिथांखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।